बेखौ जों होबथानो सिगाङाव रावबो मिथियाखै अकस्मातै मा खालामदों मिथिनायबा जों होबथानो हागौमोन जनक बसुमतारी मोनाथ' दावराव दावसि खालामग्राल' बिसोर मोनसे मा बुंगोन बेखौ नुइसेन्स फर्स दाखालि जितु एभिक्सन खालामदों बेखौ चिफ मिनिस्टार गावनो स्वीकार खालामबाय बे गोरोन्थि जादों होननानै मेडियायाव ओंखारबानो जातिनि खामानि मावनाय जाया सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया आयेन खान्थिखौ मिथियाबो जानो हागौ गुवाहाटीनि नलपारायाव बर'फोरखौ होखारनाय जाथायखौ सिगाङाव मिथिनाय जायाखैमोन जायनि थाखाय होबथानो हास्लाबाखै गुवाहाटीनि नलपारायाव बर'फोरखौ होखारनाय जाथायखौ सिगाङाव मिथिनाय जायाखैमोन जायनि थाखाय होबथानो हास्लाबाखै बेखौ अफिसारा गाव क्रेडिट लानो थाखायनो मावदोंमोन नाथाय दायो सोरखारा बिथांमोननि रैखाथिनि राहाखौ लादों होनना बुंथियो बिटिआरनि आखान्थि मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्लानि मुसलपुर कारेमुरा गामियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसेनो रायजोनि सुबिदानि थाखाय कमिउनिटि न'ब्लांखौ बेखेवनानै होयो आरो खुंथाय गोहोनि सरकारा रायजोनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो गोबां थांखि लादों आरो खामानि मावलांबाय थागोन होनना बुंथियो बिटिआरनि आखान्थि मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया ओरैनो जोंनि बिटिआर सरकारनि गोबां डिपार्टमेन्टनि गेजेराव पिएनआरडि एबा पन्चायत आरो ग्राम उन्नयन बिभागाबो मोनसे बिफान आरो बे बिफाननि गेजेरजों बेखौ गामि ओनसोलाव गोग्लैसोना थानाय गामिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय हाबाफारि लानाय जायो गामिनि फिसा फिसा लामा लुनाय बहाबा स्कुलनि बाउन्डारि लुनाय स्कुल न' रिपेयार खालामनाय दै लोंनायनि बेबस्था खालामनो हानाय फिसा फिसा बान्दो थेनाय बेनिफ्राय फिसा फिसा दलं बायदिसिना बानायनाय आरो बिदि कमिउनिटि गामि ओनसोलनि रायजोनि थाखाय प्रयोजन जानाय क्लाब न' बा कमिउनिटि हल बेबायदि बानायनाय बायदि हाबाफारिखौ मावफुंनाय जायो आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो गोबां जायगायाव जेराव जेराव दरकार जेराव जेराव रायजोफ्रा बिदों बेवहाय कमिउनिटि हल बानायना होनाय जादों जेराव जेराव रायजोफ्रा बिदों जे जोंनो क्लाब न' नांगौसै बेखौ जोहोलावफ्रा बेबायदि जायगायाव क्लाब न' लुना होनाय जादों आरो बहाबा रायजोफ्रा डिमान्ड खालामनाय मथे स्कुल एलपि स्कुल बा एमइ स्कुल बा हाइ स्कुलफोरनि बाउन्डारि वाल बानायना होनायबो जादों दा बेबायदिनो हाबाफारिनि गेजेरजों दिनै कारायमुरि गामियाव मोनसे कमिउनिटि हल बानायनाय जाबाय आरो बेखौ दिनै रायजोफोरनो लुखांनायखाय रायजोफोरनो बाहायथों होननानै समजायना होनाय जाबाय बेबायदिनो जों गोबां जायगाफ्राव बिदिनो हाबाफारि मावगोन गामि ओनसोलफ्राव बेहाय गामियारि रायजो जानायाव जि राजुहुवा अनुस्थान प्रतिष्ठान नांगौ जायफोरखौ एसे खम बाजेटजों बानायनो हायो बेबायदिखौ जों पन्चायत आरो गामि जौगानाय बे बिफाननि गेजेरजों मावफुंगासिनो दं आरो मावफुंलांबाय थागोन दिनै कारायमुरायाव बेखौ बानायबाय हयथ' गाबोन समफोरहालागै खाथि खाला गामिफ्रावबो बिदि नांगौ जायोबा बेखौ बानायगोन गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो बेबायदिनो बानायगासिनो दं कमिउनिटि हल मैयाबो जों उदालगुरिनि बेहाय माजबाद पासनि सेरफां ओनसोलाव बेबायदिनो कमिउनिटि हल मोनसे बानायदों बेखौ बानायखांबाय इउटिउबनिफ्राय बेखौ इन'ग्रेसन खालामनाय जाबाय बेबायदिनि गेजेरजों जों गामि ओनसोलनि रायजोफोरनो राजुहुवा खामानिफोर जेफोर दरकार बेफोरखौ बोस्रांनो थाखाय खामानि मावगासिनो आरो जों आसा खालामदों फैगौ समाव फ्राय गामिफोरनि जिखिनि आंखाल बेखौ जों सुफुंनो हागोन बुंग्रोथों मालायखौ सोंखारिनि सिगाङाव बिथाङा साबेसे ट्राइबेल बासायखो बिनि हिसाबखौ होग्रोथों जनक बसुमतारी मोनाथ' दावराव दावसि खालामग्राल' बिसोर मोनसे मा बुंगोन बेखौ नुइसेन्स फर्स जायफ्रा दावराव दावसिल' खालामो सिगां समफ्राव जों नुदों बिथांमोना प्रेस स्टेटमेन्टनि गेजेरजों जे गिदिर गिदिर बाथ्रा खिन्थु खामानि मोनसे मावा खालि मिडियायाव ओंखारनायानो जातिनि खामानि मावनाय जाया मिडियायाव गावनि खोथाजों बुंनानै मानसिफोरखौ मा बुंगोन उत्तेजित खालामनाय इनसाइट खालामनाय बे आसलथे सासे समाज सचेतक मानसिनि दायित्व नङा आसल जातिनि थाखाय समाजनि थाखाय खामानि मावग्राया माब्लाबाबो मिडियायाव पाब्लिस खालामबा सिरि सिरि मावलांबाय थायो दिनै बिथाङा खालि सोंखारियोल' अमुक जायाखै थमुक जायाखै खिन्थु गाव मा मावदों बिनि मोनसे मोजां उदाहरन होग्रोथों बिनि उनावसो मालायखौ सोंखारिथों दिनै ट्राइबेलखौ सम सम एभिक्सन खालामबोबाय थादों बे दानिल' बाथ्रानो सिगाङावबो खालामदों आरो बे दाखालि जितु एभिक्सन खालामदों बेखौ चिफ मिनिस्टार गावनो स्वीकार खालामबाय बे गोरोन्थि जादों होननानै सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया आयेन कानुनफोरखौ बारा मिथियाबो जानो हागौ बिथांमोना गावनि क्रेडिट लानो थाखाय एभिक्सन खालामदोंमोन खिन्थु लोगो लोगो
बे बन्द जाबाय आरो दा बेखौ बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन खालामनायनि बेबस्थाखौ असम सरकार लागासिनो दं बेनिखाय बासायनो हायाखै होननाया बे गोरोन्थि जादों आरो जिखिनि जाथाया जादों बिटिसिनि बाहेराव दिनै बिटिसि सरकारहा ल' एन्ड सिटुएसन कन्ट्रल खालामनायनि अथरिटि गैया बे राइट्स गैया आरो बाहेरायाव जादों बेखौ जों होबथानो सिगाङाव रावबो मिथियाखै अकस्मातै मा खालामदों मिथिनायबा जों होबथानो हागौमोन खिन्थु घटना जाखांनानैसो मिथिबाय आनखि चिफ मिनिस्टार निजेनो मिथियाखै होनना बुंदों दा बेबायदि घटना मालाबा समाव रावनिबो मिथिस्लाबा जासे जायो बेखौ रावबो बासायजोबनो हाया खिन्थु बिनि उनाव जों जिहेतु बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायबो बर'नि गुबुन गुबुन दैदेनगिरि संगठनफ्राबो सोंखारिनायखाय सरकार बेखौ बन्द खालामनानै दा रिहेबिलिटेसन बेबस्था खालामनो गोनां जाबाय बेनिखायनो बासायनो हाया होननाय बाथ्राया जोबोद गोरोन्थि जोंनि बिटिसि सिङाव जुदि सोरबाफोर खालामनायबा जों बिनि ब्लेमखौ जों लागौमोन खारन बिटिसि सिङावसो जोंहा रेसपन्सिबिलिटि दं बिटिसि सिंनि बाहेरखौ बिटिसिनि सरकारा बेबायदि माबा होनो हाया जिहेतु हम डिपार्टमेन्ट जोंनि आखायाव गैया हम डिपार्टमेन्ट थायोबाथ' जों बासायनो हायो खिन्थु थेवबो जों मिथिनाय लोगो लोगो माबाबाय सरकारखौ बुंबाय सरकारा बेखौ एभिक्सनखौ बन्द खालामबाय लोगोसे रिहेबिलिटेसन बेबस्था खालामदों बेनिखाय दा बिनि गेजेरजों जों बासायो दा गावलाय मानो खुगाल' मानो बासायनो थाङाखै बियो जनक बसुमतारिया इसेबां जातिखौ अनग्रा समाजखौ अनग्रा समाजनि थाखाय खामानि मावग्राबा गावनि जे थांनानै स्पटआव थांनानै बिथांखौ बासायनो जि फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै एभिक्सन खालाम बिथांमोननि सायाव मानो केस टेस होआखै बर'जों बर'बासो केस होनो रोङो बिथाङा गुबुन हारिखौ खुनु दिन केस होआखै